वेलकाम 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 लोगोफोर वेलकाम कुक सफैनो हाबाय मा मिनिफैखोलै हाजिर हो ठीक है थैंक यू सो मच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय अन्दै थेंक इउ दे होना गया हमारा अमन भाई लाइक डॉन थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद सोर फैबावो जोंहा जामाय जुमाय गोखै लागाय हेलौ आदै हेलौ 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 फुदै हेलौ ओमफ्राय सोदोम सनानो जुमाय गोखैया ओमफ्राय मा होनदों लेक आदै थेंक इउ स' माच थेख्लायनायनि थाखाय ओमफ्राय आदै आं आदै आंसो गोरिब आदसा गोरिबनि आइदिसो होमबा मोनथियामोन आङो ना खालामदों नोंलाय कुक अन थेंक इउ दं आदै ना जेरै ओरै
रावबो खिन्था मा होनो रावनोबो खिन्थाथ'नाङा आं आइदि अके नेटआलाय मा जाखो जाम्बासो जालायबायदां बेलाय माथो दानहरथां नेटआसो बिदिनो अट मोनोलै जाम्बा थांबानो गिदिंलाबाय थानो मा होनदों नागिर ना आदै लागाव नागिरनांगौलै सम मोननायावनो होनांगौ मा ओंख्रि जाखांखो ओमफ्राय आलु सयाबिन आदै जोंना आदसा जोंना मा ओंख्रि जागोनथाय खबर गैथ'आ आरोना Cook on thank you so much अनलाइन थानायनि थाखाय मोननै आइडि दं बिथाङा बोरै जाजोबखो मानसियालाय दिनैलाय
जोंना मा होनदों खुगा मा होनदों जोंना माबाया जुमाय गोदैया मा होनदों सोदोमसना दहाय आंनियाव नोंनि कमेन्टस फैबाय लायाखै रा एलबि होदोंमोन नामा दहाय खयथायाव होआ नोंलाय आरो बसुमतारी फैदों जोंहा हेलौ हाय हेलौ थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय ओरैनो ओमफ्राय मा होनदों कुक अन हाय हेल'नो ओमफ्राय ओरैनो टेस्टिं नायदोंमोन आदै दिनैसो फार्स्ट आरो थायासैबो आदसा ओमफ्राय जोंहा मा होनदों जाखांबाय नामा जाथ'वाखै र' जोंहा मोनजाथ'वाखै लाइक डन बेन अफिसाव फैदों जोंहा थेंक इउ स' माच मा खबर आंहा दासो आइदि थेंक इउ स' माच बेन अफिसियेल मा बोरै दं गेजेरावनो आइदि आदसा ओमफ्राय मा होनदों गल गल जाबाय इस्सा माथो गल गलसो जानानै दं होनबा जागाबाय नामा बिएन अफिसियेल
आन्दायलायलांबायसोलां सोर सासे जाना फैखोलै बिएन गल गलसो इयाद दहरम न' मोनहैबाय बिएन सिनायनायाथ' सिनायदोंमोनलै आंखौ सिनायबाय आंखौ सिनाय दाना होनो आंखौ सिनायदोंना होनो सिनायदों बिएन रमा सना आइ लाभ इउ नो आंनो बिएनखा आदसा ओमफ्राय मा होनदों अ जा रमा अन थेंक इउ ओमफ्राय जा सोर फैदों जिरिना आगै फैदों जोंहा थेंक इउ स माच सना बिएन कामनो बिएन लेंहरदों होननाय लोगो जानो बुस्थुआनोथ' आइडि ना माबाब्रा चेनेल बिएन अफिसियेल आरो चेनेलसोथ' आरो ओमफ्राय रमा अन थेंक इउ स माच ओमफ्राय मा होनदों नङा मोनफैयाखै आं सासे लोगोखौसो दोनदों आदसा ओमफ्राय जोंना रमा अन ओमफ्राय जोंहा माबा फैदों दै खोमथागोरा खोमथा बिटिवाइ खोमथा बसुमतारी हेलौ आबा जाखांबाय नामा
जायाखैलै बाबा साला गुदब्ला आलु नुजाना ब्लद थांसैलायबाय दसेनो रमाउन थेंक इउ स माच ओमफ्राय जेरेना अन दै थेंक इउ सरि दै आङो दहाय नोंनियाव गोबाव टाइम होनो हायाखिसै दे एसे बिजिमोन आङो नङाबा फुल थागौमोन आरोना खिथाहरस्लाबनो हायाखै माने ओमफ्राय मा ओंख्रि संखो ओंख्रियानोथ'लै मा ओंख्रिथाय खबर गैथ'आ आङो ओमफ्राय जोंना बोरो बिजिनेव थांखो ना माखो थाङाखै अन दं एसे बिजि कमेन्ट हरथ'ला आदसा रमाउन थेंक इउ स माच रमाउन बियान गाहामनो दे साब खालामहरगोन नोङो थुलु बोरायनिसो बियो सिनायदों नों साब खालामना हरग्रोदो दा बेक खालामथों बियो थुलु बोरायनि आइदिसो बियो चेनेलानो आरोना बेबो एसे बिजिनो मानसिया हाय फुरला बावनो लागावबाय दाना सोरबासो दांबाय र' आं ब्लु होना होनि मा ओंख्रि सोलाबोनाय फुलि
एम्फुरला मा एम्फुरला बेलाय मा ओंख्रि जाबोआ होमबा रमाउन थेंक इउ सो माच on thank you BN official फुरला सना ओखि जालायबाय ओमफ्राय जोंहा सोर गोदान सफैदों एनकिट अफिसियेल 55 हाय हेलो थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए आप कहाँ से सपोर्ट कीजिए थैंक यू अनकी चैनल नाम मा बेलाय अच्छा एनके जी आप मेरे लिए फ्रेंड नहीं है एनके जी मेरा वीडियो को फुल वॉच के बाद मैं बैक कर दूंगा दा ओइ सफैनो हाबाय थैंक यू सो मच थैंक यू ओमफ्राय जोंहा रमाया अन रमाउन थैंक यू
ओइस मा खबरनो? ओइसआ मोजांनो। ओइस अन थेंक इउ। पास मिनिटल'सैलै दोनसैलायनो टाइम जालायबाय होननायसो जाबाय। अनलाइन थेंक इउ। साथामल'सै। ओमफ्राय जोंहा गुड नाइस थेंक इउ बिउटिफुल सापर्ट राधे थेंक इउ स' माच। ओइस मा ओंख्रि जाना फैखो? ओमफ्राय खिथाहरदो दानिया। ओमफ्राय सोरबा गोदान फैलायबायनो। सोर जाखो बेलाय? टेक्निकेल आर्ट हेलौ टेक्निकेल आर्ट थैंक यू सो मच मेरा लाइव स्ट्रीम में आने के लिए। गुड आफ्टरनून। रनिमा सफैनो हाबाय जोंहा। रनिमा मा खबर लाना फैगोन नोंलाय?
मा खालामदों? रमा अन थेंक इउ। दोनना ओंखाम मोन। मा होनदों? मोनथामल'। थेंक इउ सोदोम सना। ओमफ्राय नाइसनो। ओमफ्राय मा होनदों जोंहा खुगा अन थेंक इउ रमा अन थेंक इउ स' माच। मा ओंख्रि जाना फैखो सोदोम मेदाम? रमा मेदामालाय जाखांबायना जायाखै? नोंसिना दानो जायादां। ओमफ्राय जोंना माबायालाय रनिमा मेदामालाय मा ओंख्रि जाना फैखो खिथाहरजोबदो दे। ओंख्रि थावाबाबो दा सोरनिबा ओंख्रिखौ गोसोखांनानै जालाबायनाय एसे बांसिन हाबो खोमा। एन्टिकजी डाउन कमेन्ट सेट रिटार्न प्लिज। बे थांखो ना माखोथाय? एंटिकजी साला क्या आपको रोमा ने डन कर दिया है। प्लीज कमेंट चेक करो और रिटर्न दो। वेरी नाइस थैंक यू वैश। मानो थाङो गले गले गोसोआ आंनि। मा होनदों अन दंगासिनो। थेंक इउ स' माच एन is on. गोसो आंनि नोंनि औ बारा गोबाव थाला दे दोननो। सत्र'सो होदोंमोन ना आङो।
on thank you cook ma'am गासैखौबो थेंक इउ जासिहरनाय जाबाय अन थानायनि थाखाय सुपार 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 थेंक इउ सो माच नों माखौ मिनिहरखो लागा हरबाय नामा आं गान खननायखौसो मिनिखाबाय नामा होदलाबायलै आंना गोसो जाबानो बानायलाबायना होदलाबायसो मालाय खनखानाय गानखौ खननो रोङा आङो बा मा होनदों सोदोम आब' मा नाव थानो हायासै आं नेट प्रब्लेमनि थाखाय आंना बिदिनो जालाबाय थायोलै एखमबा बोरैथाय दहाय नोंनावबो बिदिनो जाबाय थादों आंनाबो नेटानो नांखायाखै माने ओइस अन थेंक इउ आरो मोनायावथ' मोननो नागिरखाया ओइस अन थेंक इउ गल गल बार' थांबा दोनखानोसैलै गल गल जायोना मा जायो जाबाय थानोसै गैया माबायानो ओमफ्राय लाइफ टाइमानो बारायाखिसै 28निफ्रायनो बाराखै गल गला गैला दावदै जाबाय सेस दुखु थाबाय र' ओइस थेंक इउ बे आंनि जोनोमाव नोंखौ आं मोनैयाव दाहा थाबाय सना आंखौ नों थगायनायाव दङ जेराव अननाय नुहुरबाय आं खोमसि लामा जिउ लामा बेजों बेसे गोबाव
बे फ्रिज अन थेंक इउ ओमफ्राय अनलाइन ओइस थेंक इउ सो माच video running emo bro thank you so much don't thank you so much saya sih rujuk ke sini आरो ओंखाम जागोन दे लोगोफोर मुट खालामथ'नोसै आङो
अन थेंक इउ लाइभखौ दोननांसिगोन नामाथाय लोगोफोर दोनसै नामा टाइमाबो जाबायना सोर सोर दंमोन बाय बाय खालामदो दे थ्री भिडिअ डन ब्र थेंक इउ सो माच बे प्रिजु खुलुमबाय नंदों नै